दाइजिदारं दारागाजुलि बियाफाव बीजेपी दलनि जयनिं हाबाफारि गामिनि सुबुंफोरा बीजेपी दलोआव हाबदों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै राजखान्थिनि गोख्रों बार बारदोंसै बिटिआर हालामाव। आथिखालाव गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय जयनिं हाबाफारिनि बार बारदों बिटिआर हालामाव। थिग बेबायदिनो तामुलपुर जिल्लानि आवथायाव थानाय 22 नं दारागाजुलि बिटिसि बियाफाव दिनै बीजेपी दोलोआ मोनसे जयनिं हाबाफारि जायो। दारागाजुलि बिएफनि एमसिएलए बिजिरग्रा नार्जारिनि जोनोम गामि पलासगुरि आरो कुमारपारा गामियाव खुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बे गामिनि गोबां बर' आइजोफोरा बीजेपी दोलोआव जयनिं जायो। आथिखालाव बीजेपी सोरखारा रेशन कार्ड अरुणोदय बायदि आसनिफोरखौ होगासिनो दं। जों सिगांनिफ्रायनो बिजिरग्रा नार्जारिजों लोगोसेनो दंखायोमोन, बेनिखायनो बे खेबावबो बिजिरग्रा नार्जारिजों लोगोसेनो जथायै खामानि मावफानो बीजेपी दोलोआव जयनिं जाबाय होनना गामिनि मानसिफोरा फोरमायथियो। बीजेपी सरकाराव जयेन जाबाय पलासगुरि गामिनिफ्राय। जोंहा बिजिर सारा गामिनिखा, जों उन्दैनिफ्राय लोगो मोनलायनाय। मानो होनबा जोंहा दा गामियाव मन्दिर नांगौखौ मन्दिराव होबाय आरो जों गोथै सावग्रा रायजोनि गोथै सावग्रा बिदोंमोन, बेखौबो जों मोनबाय। आरो दा जोंहा लामा नांगौ ससे, आरो बक्सेल मोननैसो दंबावो, बे बक्सेल मोननैसोखौ जों मोनगोन होननानै आसा खालामो। बेनिखायनो जोङो गासै 90 गिरि जन दङ गामियाव, 90 गिरि दङ। जोङो बे 90 गिरि मानसिनि बैसोगोरा मानसिफोरा दिनै जोङो बीजेपी सरकाराव भट होगोन होननानै जों दिनै बीजेपीआव जयेन जाबाय। मोजां मोनदों बीजेपी मावनायखौ, जोंहा माइरं मोनगासिनो। आरो जों किसुमान मानसिफोरा रान्दि दुखि दङ, गैयि मानसि दङ, बिसोरो अरुनदय मोनदों। किसुमाना हाबा जायै मानसिफोर दङ, बिसोरबो मोनदों। बेनिखायनो जोङो मोजां मोनदों। ओंखायनो जों दिनै बीजेपीआव जगदान होबाय। जों दिनै बीजेपी सरकारखौ जयेन जाबाय बीजेपी सरकाराव। जोङो बीजेपीआवनो, जों गोदोनिफ्रायनो बिजिर सारजों दंखायो, दाबो थागोन आरो मालाबाबो थाबाय थागोन। जों बे बिजिर गोराखौ जों गारा। होननानै दिनै गसंबाय जेला होसिगोनानो जों गामियाव बेखौ मोनबाय थाथों होननानै जों आसा खालामो। मानो होनबा जोंहा गथ'फोर दङ इयुननि थाखाय। ओंखायनो जोङो गामियाव बेफोरबायदि गोरों गोरा मानसि थायोबा जोंहाबो मोजां। बेनिखायनो जोङो दिनै बिजिर सारखौ बीजेपी सरकाराव देरहाहरनो हाथों होननानै जोङो दिनै बे बीजेपी सरकाराव जयेन जाबाय। আমি ভাল পাইছি বিজেপি কাম কৰাটো। আমাক এতিয়া ৰাস্তা লাগে, গাঁৱৰ অলপমান ৰাস্তা অসুবিধা হৈ আছে আৰু এটা 2টামান বক্সেল লগা হৈছে। আমি এইটো কাৰণে পাম বুলি, আমি ৰাস্তা আৰু বক্সেল গিলা পাম বুলি আমি এইটো বিজেপি যোগদান কৰিছে।